खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नोंनि रादाय होनाय। खन्थाइखौ लिरदों देरहासार बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। ओइ सना, नों आंखौ मानो बावगारलांखो? नोंनि नंखाय मोजां मोननायनि थाखायनो मेगनाव मोदै लाना थानांबाय आं सना। बै समाव नोंनि गोदै गोदै राव बुंनाया बहा गोमालांखो? नोंनोथ' बुंदोंमोन आंजोंनो अरायबो थाफागोन होनना। नाथाय नोंनि बै रावा आंखौ फोथायखेबस' खालामलांबाय। मा गोसो लानानै नों आंखौ मोजां मोनफ्लायामोन? बै समनि नोंनि गोदै गोदै रावफोरा आंनि जिउआव बिस जानानै थालांसिगोन सना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।